खाम्फा बरगयारिया मानसि हिसाबै गोबां स्ट्रं, गोबां गोरों आरो गोबां सिनियर। खाम्फा बरगयारिया मानसि हिसाबै गोबां स्ट्रं, गोबां गोरों, गोबां सिनियर। नाथाय बिथांनो भट होग्राया बेसेबां दं? नाथाय दा भट होग्राया बेसेबां दङ? बिजाथिया गोख्रों, पार्टियाबो गोख्रों, नाथाय भट होग्रायासो थांखि लागोन सोरनो भट होगोन। बिजाथिया गोख्रों, पार्टियाबो गोख्रों, नाथाय रायजो राजा। पार्टी होनोब्ला पार्टियाव माखासे सोद्रोमाफोर थायो, मावथिफोर थायो, आरो बे मावथिफ्रा जेब्लाबो गोख्रों। बिसोर भट देरनाय जेनहानायजों खोथा गैया, बिसोर सानफ्रामबो खामानि मावगोन। नाथाय भट होग्रायासो बेखौ माबा लागोन, थांखि लागोन। हार्ट स्ट्रं, लिडार स्ट्रं आरो खामानि होआ। स्ट्रंआ जाबाय रायजो राजा। पार्टी स्ट्रं, लिडार स्ट्रंआनो खामानि फैया। स्ट्रंआ जाहैबाय रायजो राजा। लोकसभा बिसायख'थियाव क'क्राझार आरो दरं उदालगुरि बियाब मोननैयावबो एनडिएनि बिजाथि दिलीप सैकिया आरो जयन्त बसुमतारिया गोरलैयैनो देरहागोन। एनडिएनि बिजाथि दिलीप सैकिया आरो जयन्त बसुमतारी बिथांमोना खुब गोरलैयैनो देरहालांगोन। क'क्राझार दावबायफैनानै बे बाथ्राखौ बुंदों आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि थामहिनबा बिजेपिनि दैदेनगिरि बिस्वजित दैमारिया। दिनै क'क्राझार दावबायफैनानै एमएलए राजीव ब्रह्मनि थाग्रा न'आव बिजेपिनि मावथिफोरजों फैगौ लोकसभा बिसायख'थिखौ लानानै सावरायलायदों आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारिया। बिथां बिस्वजित दैमारिया खौरां बिजोंनि गेजेरजों बिपिएफ दोलोनि सायाव गोख्रों बिबुंथि लाखिदों। बिपिएफनि बिजाथि खाम्फा बरगयारि आरो दोलोनि सायाव बिथाङा मा फोरमायखो आबुङै खोनासंदो। बिजाथिया गोख्रों, पार्टियाबो गोख्रों, नाथाय रायजो राजा। पार्टी होनोब्ला पार्टियाव माखासे सोद्रोमाफोर थायो, मावथिफोर थायो, आरो बे मावथिफ्रा जेब्लाबो गोख्रों। बिसोर भट देरनाय जेनहानायजों खोथा गैया, बिसोर सानफ्रामबो खामानि मावगोन। नाथाय भट होग्रायासो बेखौ माबा लागोन, थांखि लागोन जे सोरनो भट होगोन आरो सोर देरहागोन। गतिके मानव गेदेर खाम्फा बरगयारिया मानसि हिसाबै गोबां स्ट्रं, गोबां गोरों, गोबां सिनियर। नाथाय दा भट होग्राया बेसेबां दङ? दा दिनै मानव गेदेर हाग्रामा महिलारि बिथाङा गोदोनिफ्राय दैदेनबोदों, बिथांजों थाबोदों माखासे मानसिफ्रा, आरो बिथांनि सरकार समाव सोरबा सोरबा खैफोद आफोद बायदिसिना मदद मोनबोदों। बे मानसिया जेब्लायबो बिपिएफनो भट होगोन, बिपिएफजोंनो थागोन। नाथाय साधारन मानसिया रायजो राजाफ्रा बिसोरो सोरजों थागोन, बेसो डिसिसन होगोन कि सोर देरहागोन। ओंखायनो पार्टी स्ट्रं, लिडार स्ट्रंआनो खामानि फैया। स्ट्रंआ जाहैबाय रायजो राजा। दा रायजो राजा स्ट्रंआ सोर जानानै दं? आं बेखौनो होनबाय जे दिनैहाय बायदिसिना बिखान्थिनि गेजेरजों जायफ्रा बायदिसिना स्किम मोनदों। आं दा आगोलाव जोंना बे गोरोन्थि जायो। आगोलाव बिपिएलआल' मोनदोंमोन, न'खौबो बिपिएलआल' मोनदोंमोन, रेशन कार्डखौबो बिपिएलआल' मोनदोंमोन, उज्ज्वला आसनिखौबो बिपिएलआल' मोनदोंमोन। जायखिजाया सरकारनि मोनथायखौ बिपिएल आरो बिपिएलनि सुबुं सानखोआ जोबोद खममोन आरोखि। नाथाय दिनैहाय मिडल क्लास, आं सानो नोंथांमोन जेसेबां रिपर्टार दं, नोंथांमोननि न'खराबो दिनै बेफोरखौ मोनजोबनो हायो। मानो? नोंथांमोननि न'खरा 5 लाख इनकाम खालामा बोसोरसेयाव आरो। गतिके नोंथांमोननि न'खरा आगोलाव गोलैयाखैमोन बेवहाय। मानो? 1 लाख इनकामनि सिङाव थानांगौमोन आगोल बिपिएलआ। होमबासो बे न' मोनो, होमबासो बे रेशन मोनो, होमबासो बे सब मोनो। नाथाय दा 4 ग्रेडआव साख्रि मावनाय न'खर, रिटायार जानाय न'खर, बिसोरबो गासिबो बे स्किमफोरखौ मोनो। अब्ला बे मानसिफ्रा भट होनाय नङा जानो? बे मानसिफ्रानोथ' गासिबो एनडिएनो भट होगोन। अब्ला बिपिएफनो भटखौ होग्राया बेसेबां थाखो? दा बेफोरबायदि माखासे बाथ्रा थायो। बिपिएफआ आगोलनि बायदि गैया। बिपिएफआव जोंनो दंजोबोमोन। दिनै आंनि खाथियाव नै राजीव ब्रह्म बिथां दं, इएममोन, दा एमएलए। जोंहा प्रभात बसुमतारी बिथां दं, रेवरेवा बिथां दं, जोंहा हनै बिजित गोरा दं। गासिबोथ' क'क्राझार लकसभा समस्तियाव बिपिएफनि जानानै खामानि मावग्रामोन, अब्लाबो जेनाखै होनबा। दा बिसोरनो बिर मानसिफ्रानो गैबावब्लासो अब्ला बोरैहाय बारायनो? गतिके नुनायाव आरो आं सानो जे बेबायदि जेबो गैया। अदेबानि जिहेतु बिसोरजोंबो लाख भटारफोर थागोन, बे लाख भटारा जेरावबो अबेबा 2000, अबेबा 3000, मालाबा 10,000 गेदारिं जागोन। समायना जागोन आरो। बे जाहैबाय डेम'क्रेसिनि समायना। मानसिया राजखान्थि खालामदों नालाय इलेक्सन बादायलायनांगोन। इलेक्सन बादायलायनायाव जेननाय देरहानायजों खोथा गैया। बादायबाय नालाय जेनगोनखौ मोनथिनानैब्लाबो ओंखारनांगोन आरो मा। दा बाथ्राया जाहैबाय दिनै बिजेपियानो
बा दिनै UPPLआनो गासै बड'लेण्डनि माने रायजो राजाफोरनि जिथु जेंना बे जेंनाखौ दिनै मावनो लागासिनो दं आरो मावगासिनोबो दं गतिके बे बेलायाव आरो सिगांनि खोथा मानि खोथा बुंब्लाबो आरो बेवहाय दिनै जेबो खामानि फैथ'ला आरो नाथाय अदेबानि राजखान्थि गतिके बेवहाय मोनसे गणमत जानांगौ बयनिबो गावबा गावनि साननाय हनाया प्रकट जानांगौ आरो बेनो जोंनि डेम'क्रेसिनि धोरोम आरो बेनो जोंनि समायना डेम'क्रेसियाव जुदि रावबो जुजिलायग्रायानो गैयाबा इलेक्सना स्रि स्राय जायोबा बिराद गाज्रि नङा होमबा ओंखायनो बेनो नाथाय अदेबानि दा आरो बे अबस्थायाव गैला आरो बिफिबा नङा दा बेयावबो नङा दा बेवहाय आंनिबा बेवहाय बेबायदि जेबो फैला बिथांनि सायावबो गोदो जायफोर इसुखौ बुंदोंमोन बे इसुआ दा गैला गतिके बर' नङै सुबुंफ्राबो दा मोनथिबाय आरोखि अना बर' मानसिफ्राबो मोनथिबाय दा बेबायदि खालामबाय थानानै लाब गैला आरो आगोलनिफ्राय बिथांनि भटआ खमायबोगासिनो दं फिल्डआबो खमायबोगासिनो दं ओंखायनो आं सानो मा बेफोरो जेबो माने माबा खालामनाय नङा मा होनो फेक्टर जानाय नङा बिथाङा जेखौ होदों आरो बेराफारसेथिं बर' सुबुंफ्रा दा बिराद सांग्रां आगोलाव बर' सुबुंफ्रा गावदोंमोन आरो एबाराव आं सानो गावनाय नङा मानो होननानै बुङोब्ला बयबो लुबैयो जे खेबसे बेवहाय माने गावनि होननानै सानफ्रामबो मोननाय केन्डिडेटआ माने देरहानांगौ थ' बे केन्डिडेटआ दिनैनि दिनाव जायखौ बिजेपिआ दा बिदि सावरायनाय नङा आं क'क्राझाराव फैदोंमोन जोंहा मानाव गेदेर EM राजिब ब्रह्म बिथांनि न'आव आरो बेवहाय जोंनि माखासे माने मावथिफ्रा ओरैनो आंखौ लोगो हमनो फैदों रायज्लायनो फैदों ओमफ्राय दिनै माने बिजेपि हान्जायाव गोबां माने माखासे हान्जानि सोद्रोमाफोर दैदेनगिरिफोर दिनै जयेन जाहैनो गतिके बिथांमोनाबो आंखौ रायदावलांनो होननानै बा आंखौ लोगो हमलांनो होननानै बेवहाय फैदों ज' साहा लोंलायलायदों आरो बेवहायनो जोङो दानि जिहेथु लोगो मोनलायदों बे आथिखाल थासारिखौ लानानै ओरैनो सावरायलायदों आरोखि मत बिनिमय बाखि जेबो गैया गतिके बेखिनियानो बेवहाय आं फैनायनि हाबाफारि लोकसभा बिसायख'थि फैगासिनो एनडिएनि बिजाथि हिसाबै क'क्राझाराव जयन्त बसुमतारी आरो गौरां उदालगुरियाव माबायदि आसा खालामो आं सानो बिटिसि ओनसोलनि बे मोननैबो समस्थियावनो एनडिएनि बिजाथि दिलीप सयखिया आरो जयन्त बसुमतारी बिथांमोना खुब माने गोरलैयैनो देरहालांगोन आरो गोबां भट मोननो हागोन मानो होननानै बुङोब्ला आथिखालाव जायफोर माने मा होनो सरकारा जौगाखांनायनि हाबा मावगासिनो दङ एनडिए सरकारा बा जोंनि बिजेपिजों दैदेनजानाय सरकारा बेफोरो रायजो राजाफोरनि माने रायजोआरि जेंनाल' नङा स्किमल' नङा माने साफ्रोमबो सुबुंनि बेक्तिगत जिउखौ माने सहाय खालामनो हानाय मुलाम्फा खालामनो हानाय बेबायदि गोबां माने खामानिबो सरकारा मावगासिनो दं मानब गेदेर मदि बिथाङा आरो डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा आरो जोंनि बिटिसि ओनसोलाव गुबैयै जोंनि माने मदि मानब गेदेर बिथां बा अमित शाह बिथां आरो हिमन्त बिश्व शर्मा बिथांमोनहा माने जयैनो मानब गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननाय जिथु सरकार बे सरकारखौ फुरा फ्रि हेन्ड होदों जेरैखि जाया बिटिसि ओनसोलावबो भारतनि गुबुन गुबुन जायगा बायदि आसामनि गुबुन गुबुन जायगा बायदि खामानि लानांगौ खामानि मावनांगौ आरो बे मथे बे खामानिफोरखौ जेसे हागौ नाजानानै मावगासिनो दं गतिके आं सानो बे बेलायाव आरो बयबो जेराव मोनसे गोदान माने जौगाखांनायनि खामानि आरो सरकारनि गोदान माखासे जेफोर हाबाफारि लानानै खामानि मावनाय बेखौ लानानै आं सानो रायजो राजाया बे सरकारनिनो केन्डिडेट आरोखि सरकारनि केन्डिडेट दिलीप सयखियाखौ ओरैहाय दरं उदालगुरि आरो क'क्राझार लकसभा समस्तियाव जयन्त बसुमतारीखौनो माने भट होनानै देरहाहोगोन आं बेखौ सानो मानो होननानै बुङोब्ला दिनै नाय जे जोङो लामा सामा स्कुल कलेज इउनिभारसिटिनि बाथ्राखौ बाद दोननानै बेक्तिगत जिउआव दिनै बयनिबो रेसन कार्ड आगोलाव खालि गोरिब मानसियाल' बिपिएल मानसियाल' रेसन कार्ड मोनोमोन नाथाय आथिखालाव मिडिल क्लासनोबो बयनोबो होजोब्बाय जायनि इनकामा बोसोरसेयाव जाय आरजियो बिसोरनि इनकामा 5 लाखनि थाइसेबाबो खम बा 1 फैसाबाबो खम बिसोरनो गासिबो बे गरिबनि मुङै होनाय बे गासिबो सरकारनि स्किमफोरखौ मोनजोबो जे बिसोर रेसन कार्ड मोनो बिसोर आयुष्मान कार्ड मोनो बिसोर उजाला आसनिजों गेस सोनायाव प्रत्येक मासावनो 300 थाखा करि साबसिडि मोनबाय थायो बा बिसोरनि एकाउन्टाव 300 थाखा करि फैबाय थायो बिसोर अरुणदय स्किमबो मोनो आबादारिफ्रा दिनै 6000 थाखा बोसोराव मोनबाय थायो जायहा जेसेबां हा दं आनलिमिटेड बेवहाय रावबो एसेबां जन उमुक जन होननायनि खोथा गैया प्राइम मिनिस्टार आबास यजना जि थाग्रा न' बे न'खौ दिनै 2024 मायथाइयावनो माने लुफुंजोबनांगौमोन नाथाय
माखासे थालांबाय बेखौ दिनै खालामफिनदों आरो बे न'फ्रा मानसि थानो हानाय जानांगौ गोदोनि सरकारफ्रा मा खालामोमोन जे 20-25 बे न'आ जायो जाया जों खोथा गैयामोन नाथाय आथिखालनि जिथु सरकार बे सरकारा जाहैबाय माने जिफोर न' लुयो बे थानो हानाय न' जानांगौ दा बेबायदि गोबांथार जायफोर स्किम होदों फरायनाय फरायसाफोरनि ओमफ्राय जोंनि माने बायदिसिना सेल्फ हेल्प ग्रुप बायदिसिनाजों गासै आइजोफ्रानो ओरैनो थास्लायस्लाय माबा मोनसे बिसोरबो आरजिनो हानांगौ होननानै मोनफ्रोमबो माने सेल्फ हेल्प ग्रुपनि साफ्रोम सोद्रोमानो आनलिमिटेड खुनु लिमिटआनो गैया बेबायदि बिथिङाव आं सानो जे रायजो राजाया बेफोरखौ मोनग्राया 70-80 जौखोन्दोआनो माने दिनै एनडिएनि केन्डिडेटनो भट होगोन आरोखि बाखि 20-30 जौखोन्दोआल' गावस्रागोन सोरबा बिपिएफनो होगोन सोरबा माने जिएसपिआ जुदि होयोबा बिसोरनो होगोन सोरबा कंग्रेस दंबा बिसोरनो होगोन नाथाय सोरबाया भट बिनो सोरनिबा सिथ्लायाव सहै दा सहै दिनै जायफ्रा अर'नारिमोन